खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दा दिनै राष्ट्रीय मा होनोमोन बेखौ राष्ट्रीय एकता दिवस माने नेशनेल इउनिटी डे दिनै जोंनि भारत सरकारनि बा आसाम सरकारनि बिथोन बायदियै दिनै जे भल्लभ भाई पेटेल जे बिथांनि मुङै दिनै सारा भारतआवनो माने नेशनेल इउनिटी डे हिसाबै जि फालिनाय जादों बेबायदियैनो दिनै जोंनि बर' बाजार ICDS नि आन्दारावबो दिनै मंगलियान सेक्टर आरो सुबाइजार सेक्टर नि वार्कारफोरखौ आरो हेल्पारफोरखौ लानानै दिनै नैबे आरो लोगोसेयै जा सुबाइजार PCDC नि चेयारमेन बिथांबो दंफायो लोगोसे बिथांमोननि मावथिफोर आरो दहाय एसे सिगाङाव जोंना रेलिनि हाबाफारिया जोबनानै थांबाय बे रेलिनि हाबाफारियाव जोंहा सुबाइजार हाई स्कुलनि फरायसाफोरजों लोगोसे बिथांमोननि टिचिं स्टाफजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे जे भल्लभ भाई पेटेलनि मुङै जे मोनसे नेशनेल इउनिटी डे नि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायाव बाहागो लादोंमोन दा दिनै जोंहाबो बर' बाजार ICDS नि आन्दाराव दिनै सुबाइजाराव जों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव मोनब्रै जायगायाव मोनब्रै जायगायाव जोंहा बर' बाजार ICDS नि आन्दाराव दिनैनि बे इउनिटी डे नि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों बेबायदिनो दिनै बेहायबो सुबाइजाराव लानाय जाखांबाय दा दिनै भल्लभ भाई पेटेलनि मुङै जे इउनिटी डे हिसाबै लानाय जादों दा भल्लभ भाई पेटेला सोरमोन दा गिबियावनो जों बिनि सोमोन्दै जों एसेब्लाबो मिथिग्रोनांगोन भल्लभ भाई पेटेला भारत उदांस्रिनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बिथाङानो भारत उदांस्रिनि उनाव गिबिसिन डिपुटि प्राइम मिनिस्टारजों लोगोसे हम मिनिस्टार बा नखर मन्थ्रिबो भारत हादरनि नखर मन्थ्रिबो जादोंमोन बिथांनि जन्मआ जादोंमोन 1875 मायथाइनि दिनैनि सानाव अर्थात 31 अक्ट'बराव आरो बिथाङा सोरगोआरि जादोंमोन 1950 मायथाइनि 15 डिसेम्बराव दा बिथांनि बै समाव भारत उदांस्रिनि जि सोमावसारनायाव जि बिहोमा होनाय दा बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाफोरा दिनै जोंखौ गोसोखांनो थिनदों जे बिथांनि जि मोनसे स्ट्रं अपिनियन बिथांनि जि मोनसे अपिनियना ओरैबायदि स्ट्रंमोन जे जोङो इउनिटियाव थानांगोन इउनिटियाव जुदि थायाब्ला जोंबो मोनसे समाव भारत हादरा जेरैहाय जों ब्रिटिशनि सासनाव थानांदोंमोन थिग बेबायदिनो जुदि जोङो इउनिटियाव थायाब्ला जों उननि समाव जोङो जौगानो हानाय नङा बा दावगानो हानाय नङा होननानै बिथाङा बै समावनो मोनसे स्ट्रंलि मोनसे अपिनियन होनानै गालांदोंमोन दिनै दा बिथांनि जि मोनसे बिहोमाखौ गोसोखांनानै दिनै भारत हादरा 1914 मायथाइनिफ्राय भारत हादराव माने नेशनेल इउनिटी डे हिसाबै फालिबोबाय थानाय जादों हयथ' सिगांनि समाव बिदि फिसा लेभेलाव बा फिसा ओनसोलाव खुंनाय जायाखैमोन बेखौ स्टेट लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेलफ्रावल' माने बे नेशनेल इउनिटी डेखौ खुंनाय जादोंमोन दिनै खिन्थु बे बोसोराव गासिबो भारत हादरनि खना खनला जायगायावनो दिनै बे नेशनेल इउनिटी डेखौ खुंनाय जादों जाहाथे भल्लभ भाई पेटेलनि सोमोन्दै जाहाथे जोंनि साफ्रोम माहारिनि साफ्रोम हादरनि जाहाथे नोगोरारिया मिथियो बिनि थाखायनो दिनै हयथ' भारत हादरनिफ्राय बे बिथोनखौ हरनाय जादों गोजोन्थों फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन
मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।